बर'फ्रानो जोंनि माबाफ्रानो हा गैया 3,000 बिगा हा होबाय बे गावनि सम्पथिखौ फाननानै दुइ नाम्बार मा सालमाफोरनो हा हगारना होबाय ओइ जोंखौ 500 बिगा ओइथिं बुद्धिस्टफोरनो बैयाव हा हगारना होबाय गौरां सेराव क'क्राझाराव नङा हौरै खोलाहा दंबावो बेबायदिनो सानफा एफा हगारदोंसै ओमफ्राय मा खालामबाय बे पिसिसि सेक्रेटारिनि खाथि खालानि हाया बेखौ साफा बायजोब्बाय गभर्नमेन्टआ पिसिसि गभर्नमेन्टआ आं बेखौ बायदों नालाय फैसा मोनदों ओरै नङा होनबा गोरलै खोथायाव खिन्थु बे फैसाया बै न'खरनो बेसेबां सोलिदों बेनि सिगाङावथ' सोलिबाय दे बेनि नेक्स्टनि फिसाफ्रा फिसा फिसौफ्रा मा जागोन बे हाया बर'नि नामावनो मोनदों बेहाय खिन्थु दिनै बिटिसिआ बायबाय माने गभर्नमेन्टनाव गभर्नमेन्टनि नामावसो थाबाय बे बिटिसि गभर्नमेन्टआ बेबादि आखलब्ला गाबोन समफोर बर'आ गभर्नमेन्ट सालाय मोनगोन ना मोना बेथ' साननांगौसो त्रिपुरायाव जायाखै होनबा जों दा त्रिपुरायाव खोनाया होनबा माने न'खर बिगोमायानो माने खामसालियावसो उन्दुनांगौ होननाया बर'फ्रा माने बबेबा सिक्सटिना माबासो सालायनांगौ आसामखौ जेरेखम असमियाफ्रा सालायो त्रिपुराखौ बेंगलिफ्रा सालायो जाहैबाय दा जोंबो बिटिसिआवबो बिदिखा तखन बै हा बिगोमाखौ जोङो लाबाय दा गभर्नमेन्टआ लानाय लोगो लोगो बे गभर्नमेन्टनि हारसाफ्रा हारसा गभर्नमेन्ट जायोब्ला बिसोरथ' बिभिन्न धरनाव बाहायसै दाना दा बेयो मा जाहैदों हमेशा के लिए तारमाने सानफ्रामबोनि थाखाय बे हाया बर'नि जाना थाला गोमालांसै बाहाय सोर बर' दंमोन फैफिनसै दाना देनां जोंनि मोनसे जेनेरेसन थांखांनायनि उनाव मोनसे जेनेरेसन थांखांनायनि बेबायदि दा बेयावबो बिसोर नेम निथि आयेन खान्थिखौ बानायनानै लायाखै एमसिएलएफ्रा जोंना इउपिपिएलआ सोंदोंनो एसेम्बलियाव दा दासिम बिटिसिखौ सलायबाय 17 बोसोर जाबाय दिनैहाय मोनसे आयेन बानायनायनि गेजेरजों बिटिसिखौ सालायनाय जादों बिटिसिखौ सालायनोथ' आयेन नांगोन ना दा मोनसे आयेन बानायखांनानै बिटिसिखौ दिनै सालायनानै दङ होनना सोंदोंमोन मा बे आयेन थायोब्रा आयेन थायो नाङालै जाबाय दाना मा जाफिनबाय केस होगोन आङो जोङो 27टा बानायदोंमोन 27टा बानायनायाव मोनसेल' आयेन जादों होमबा 26टानो थाबसिनबावबाय 26टानो साबसिन मोनथाय 26टानो मोनाखै होमबा 26टानो थाबाय मोनसेल' बानाय हादों थारमाने ओमफ्राय केस होनसै सोरखौ होनो दानालाय साननानै सोरखौ आयेनखौ सोर होयो आयेनाथ' स्टेट गभर्नमेन्टआ होनांगोन स्टेट गभर्नमेन्टआ गभर्नरखौ बुंनांगोन होमबासो एसाइनमेन्ट जागोन एसाइनमेन्ट जाबासो आयेन जागोन नोंसोर बिल पास खालामनाया स्टेट गभर्नमेन्ट एसेम्बलियाव थांगोन एसेम्बलियावथ' नोंहा एमएलए दंना दानि क'क्राझारनिया बिसोरथ' एमएलए ना बिसोर बुंनांगोन बिटिसिनि नैबे आयेनखौ बिटिसि सरकारा सलायनो मोजां जानाय बायदियै बेखौ पास खालामनायनि थाखाय गभर्नरखौ बुंहरनांगौ होननानै एसेम्बलियाव बुंनांगोन नारसिननांगोन सिआर गभर्नमेन्ट नालाय दा रोङासो दा मायासो दा देग्लायनिल' बाथ्रा नङा बियो कंग्रेस गभर्नमेन्टआवबो बे एखे जिनिसखौनो रोङासै बिसोरो बानायनो आरो दाबो बिजेपि गभर्नमेन्टआवसो मन्थ्रि सन्थ्रि दंलायो दाबो आयेनखौ मा हाग्रामा खुगानिफ्राय होनबाय आयेन जानांगौनि थाखाय केस होगासिनो दा बेसेबां जैगथा दं जैगथा गैया बेनो जाहैबाय बे हारिजों बै हारिजों बे हारिजों बै हारिजों गन्दगल लागायजोबनानै अनाबर' सृष्टि खालामनायाथ' हाग्रामायानो अनाबर'फ्रा दस्रा जाथिफ्रा बर'फोरखौ डाइरेक्ट रागा जोङाखैमोन हाग्रामाखौसोमोन हाग्रामानि दायखौनो दाना बबाव होगोन बबाव होआ बर'फोरनाव सल बुसुमनाय जादों जिनिसा खारन हाग्रामायाबो सासे बर' नालाय बेनो बर'फोरनाव सल नांबाय खिन्थु एक्सुवेलि जानाया